प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन जे सुइजारलेण्ड खालामनाय बायदि एबा सुइजारलेण्ड बायदि खालामनाय आरो वान भट वान जब बेखौ लाना गोबां ट्रेन्ड जायो माने आथिखालाव बिनि सायाव मा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि जा बिसिनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि खालामो माखासे बेरेखा दोलोनि होनना बुंनांगोन बे समाव बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा हारसा हिन्जाव लानाय बायदि बायदि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि खालामो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ नन बिटिसिनिसो बिथाङा होनना बुङो लोगोसे आरोबाव बिक्रम दैमारि बिथाङा रनजित सिं दापु होननानै बाथ्राजों बिथाङा दान्थे बिदान्थे खालामदों थारैनो बेयो माबोरै जाथावना जे सासे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ जे बैरकट बायदि बायदि बाथ्राजों दं बेनि सायाव मा बुंदों मानसिया गुबुननिफ्राय फैनानै गुबुनारिनिफ्राय फैनानै जोंनि जि मावनागिरि प्रमद बर' सारखौ बिसि हिसाबै थाफानानै जिखिनि कन्ट्रिबिउसन होनानै खामानि मावबोबाय जोङो बर' जाथि हिसाबै बिथांखौ धन्यबादसो होनांगोन दिनैनि समाव बिटिआर सेक्रेटारियेटनि लांगोनायाव जुदि जोङो हरनि समावबो जुदि बेवहाय फैनानै थाफैबा नुगोन जे हसायैनो जोङो जुदि मावमारनो सेस्था खालामोब्ला बिटिआरखौबो जों सुइजारलेण्ड बायदि खालामनो हागोन होननानै जों मिथिनो मोनो कास्ट बसुमतारी बबेनि जे कास्ट बसुमतारीखौ लानानै बियो बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि UPPL हान्जाखौ गाज्रि मोनसे मेसेज खालामगासिनो दं बे मानसिया बबेनि बेहा भट राइट्स बेयाव दङना गैया भटार राइट्स बेखौ सोंग्रोनानै नाय खुलुमबाय बे समाव स्टुडिअ दङ आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव जों हाबाफारि महरै लानो नागिरदों मोगा-मोगि लानाय आयदा आरो बे मोगा-मोगि लानाय आयदाखौ जों लाबोगासिनो दं जेराव आरो मख'नांगोन दि जोंहा BTC काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव माखासेल' दान दंसै दा बेखौ नोजोर होनानै जों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै माबे लामाजों थांदों बिटिआर राजखान्थि बिथिङा बेखौ लानानै फिन आरोबाव जों मोगा-मोगि आरो बे मोगा-मोगि आयदायाव दिनै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव नुजाथिफैदों आरो हांख्रायना लाना फैदों बिथाङानो जाहैबाय आथिखालनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोनि बिथाङा सासे मैखोम राजखान्थिगिरि आरो बिथाङा मिरु UPPL आबाद बिफाननि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव बरायनाय थाबाय खुलुमबाय बे समाव जों बिथांजों गोबां राजखान्थि बिथिंखौ लानानै सावरायगोन बिटिआरआव आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आबाद बिथिंखौ माबोरै नोजोर होदों बेफोरखौबो जों सावरायगोन लोगोसे आथिखालाव बिथांमोननि दैदेननायाव UPPL राजखान्थि दोलोआ बेसेबां गोजौ दंहैयो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गेजेराव बेसेबां गोजौ दंहैयो आपकामिं जा BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव आबाद बिफाननिफ्राय बिथांमोना माबायदि थांखि लादों मदद होनायाव माबोरै आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आबाद बिथिंखौ नोजोर होदोंनो हायाखै बेफोर मोनफ्रोमखौबो जों बिथांजों सावरायगोन बिथाङा जोंनि स्टुडिअ'आव दसे सम होनायनि थाखाय जों साबायखर बावबाय दा गिबियावनो नोंथाङा सासे UPPL राजखान्थि दोलोनि आबाद बिफाननि सासे आफादगिरि दा बे हिसाबै नोंथांमोननि दैदेननायाव UPPL राजखान्थिया माबे लामाजों थांगासिनो दं बर्तमान जों गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ दिनैनि नैबे टक श'खौ खालामनायनि थाखाय साबायखर बावग्रोदों आरो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि रायजो राजानिसिमबो आङो UPPLनि हान्जानि जानानै साबायखर बावहरबाय UPPL हान्जा हिसाबै बिटिआरआव दायो दिनैनि समावहाय जों जुदि बुङोबा मोनसे मोजां थासारियाव दङ UPPL हान्जाया मोनफ्रोमबो बिथिङावनो टप टु बटम आरो मोनफ्रोमबो आप टु बुथ लेभेलसिम जोंनि कमिटिफोरा दायो जानानै दङ हिसाबै जोङो बिराद मोनसे स्ट्रं पजिसनाव दङ आरो स्पेसियेलि जों जुदि बुंनो थाङोबा दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव UPPLजों समान बा UPPL हान्जानि जेबो माबा गैया होनना बुङो बिर'धिखौनो गैया होननानै जों बुंनो हायो थारैनो बे समाव बिथाङा बिटिआरनि राजखान्थिनि गेजेराव गोख्रोंसिन राजखान्थि होनना बुङोब्ला UPPL राजखान्थि होनना बिथाङा बुंदों आरो बिथांजों जों फिन सावरायबावगोन बेनो जाहैबाय नोंथाङा सासे दायो UPPL राजखान्थियाव थानानै आबाद बिफाननि आफादगिरि बे हिसाबै आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आबाद बिथिंखौ माबोरै नोजोर होदों मदद होनो हायाखै गोबाङानो बे समाव बुंनो थाङो जे आबाद बिथिङाव जेबो मदद होआखै होननानै थारैनो बेयो बेसेबां सैथो बाथ्रा
अपोजिशननिफ्रायथ' बुंखागोन जेबो होआखै होननानै प्रमद बर'नि दैदेननाय जे दानि सरकार बे सरकारा स्पेसियेलि आबाद बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ आरो गतानुगतिक भाबे बिनि नोजोर होनाया जाबोआखै बेखौ बेलेग सिस्टेमाव जायजों जोङो प्रेक्टिकेलि माखासे खामानिखौ मावलांनो हायो बिनि पलिसि लानानै खामानि मावगासिनो दङ खायफाया दिनै नुसारजोबाबो जानोबो हागौ बिनि नुसारजोबनाया साननैसोनि उनाव फैगोन बे बाथ्राखौ जोङो दाथियै बुंनो हायो मानोना दायो आरो मोनसे पलिसियाव फैबावदों जे मोनफ्रोमबो VCDCआव जोंनि आबादनि मोजां जानायनि थाखाय आबादारिफोरनि मोजां जानायनि थाखाय फार्म मेकानाइजेसन जेराव फार्म मेसिनारि बेंक होननानै मोनसे सृष्टि खालामनानै बेयावहाय हार्भेस्टिं मेसिननिफ्राय लानानै सीड ड्रिलिं बे मेसिनफोरा बेवहाय थागोन आरो बेजोंनो जोंनि जिखिनि आबादारिफोरा बिनिफ्राय हायार खालामनानै लांनो हानायनि मोनसे फेसिलिटि बियो रिसेन्टलि नैबे इयारनि गेजेराव जागोन निश्चय बे समावहा नाथाय साननैसो सिगांसो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों आथिखालाव बोथोरा मोजां नङा बेनि थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा आबादारिफोरनो सलार सिस्टेम बायदि बायदि जेबो होनो हायाखै जिर' होनना बुंदों सलार सिस्टेमनि स्किम्स दायो सिगाङाव माने माबानि समावहाय हाग्रामा महिलानि समाव बबे जायगायाव सलार दंमोन नों नायगोना मोननाय नङा दिनैनि समावहाय प्रमद बर'नि दैदेननायनि जि सरकार बे सरकारनि समावहाय गोबां जायगाफोराव दुब्लियाव सलारजों दै बोखांनानै दै होबाय थानायखौ दिनै नुनो मोनगोन दा बुंनाय आरो प्रेक्टिकेल जि फिल्ड बे फिल्डआ डिफारेन्ट मानसिफोरखौ ओरैनो माबानो थाखाय गुमराह खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिनि जिखिनि बाथ्राफोर जाहा थाहा बुंनाय मोनसे बाथ्राया बिनियाव फैबाय थायो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनायनि बाथ्राया माने माबाफोरा बिनियाव फैयो दा ओंखायनो जोङो प्रेक्टिकेल फिल्डआव नायनांगोन माखासे जायगाफोराव जों नुनो मोनगोन दिनैहाय सलार सिस्टेमनि गेजेरजों सलारनि दैजों माइ गायगासिनो दङ हाग्रामा महिलारिनि समावहाय जोङो नुनो मोननाय नङामोन जे माखासे जोंनि BTR ओनसोलनि फिल्डआव आबादनि फिल्डआव गोजां बोथोरनि समाव आबाद खालामनाय जों नुनो मोनामोन दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन जे माखासे जायगाफोराव माइ आबादजों लोगोसे जुखामनि आबादा जागासिनो दङ बेखौ जोङो दिनै समाव माबायाव नुनो मोनगोन नोङो प्रेक्टिकेल फिल्डआव नुनो मोनगोन दा अब्ला प्रमद बर'नि सरकारा आबाद बिथिङाव नोजोर होदोंना होआखै जोङो प्रेक्टिकेलि फिल्डआव थांनाय लोगो लोगो नुनो मोनगोन आरो सिगांनि सरकारा मा खालामदोंमोन बेनि डिफारेन्सखौ जों दिनै रोखा नुनो मोनगोन निश्चय बे समावहा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंगोन जे गोदोनि समावहा माखासे स्प्रे मेसिन होनोबो रां लायोमोन आथिखालावबो बे बुस्थुआ सोलिबाय थादों नामा माखासे आसनि आबादारिफोरनो आसनि होनायनि मुङाव गोबां रां माने मेम्बारफोरा लायोमोन माबा लायोमोन आथिखालाव बेफोरबायदि प्रमद बर'नियावबो सोलिदों ना स्प्रे मेसिन बेवहाय मोननै मोनथामसो माने माबा दङ बाथ्रा दङ माखासे आबादारिफोरनो होनाय जि माने मेसिनारिसफोर बे मेसिनारिसफोराव बेखौ साबसिडाइज सिस्टेमाव होनाय जायो आरो जि बुस्थुखौ साबसिडाइजआव होनाय जागोन बे साबसिडाइजआव होनाय जिनिसफोरखौ नोङो जिमान साबसिडि दङ सरकारनिफ्राय साबसिडि थानायनिखौ जिखिनिखौ होनांगौ आबादारिनिफ्राय बे आबादारिनिफ्राय होनो गोनाङा एसेबाबो होखानांगोन आंनि सोंनाया बे मोनसे UPPL राजखान्थि हिसाबै पार्सेन्ट लायो नामा नोंथांनो बे जे होदों बिदि माने आंनि नोजोराव दिनैनि समसिम जोंनि UPPL पार्टिनिफ्राय मेम्बारानो होन जियानो होन स्प्रे मेसिन होनाय बा माबा मोनसे होनायनि नामाव पार्टि हिसाबै बा सोरबा मेम्बार हिसाबै आं फैसा बिदि लानायखौ नुवाखै आरो जिखिनि दङ बियो साबसिडाइजनि सिस्टेमाव सरकारा अफिसियेल सिस्टेमाव बेखौ लानाय जों नुदों निश्चय थारैनो बे समाव जों आरोबाव जों आबाद बिथिंखौ लानानै सावरायगोन दा बेनि गेजेरावनो जों आथिखालनि जा राजखान्थिनि दान्थे बिदान्थे बेखौ लानानै जों सावरायफिननोसै जे बे समावहा दानि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जे हाग्रामा महिलारि बिथांनि बाहिनीजों लोगोसे गोबां बिथांमोननि दैदेनगिरिया बुङो जे बिथाङा सासे बेपारि बिथाङा थारैनो बिथाङा बेपारि नामा बिथाङा प्रमद बर'खौ हारि फानग्रा बायदि बायदि पावारफोरखौ फानजोब्बाय स्टेटआव हरजोब्बाय होनना बुङो बेयो थारैनो बेसेबां सैथो बाथ्रा दा बे बाथ्राखौ जोंबो खोनादों हाग्रामा महिलारि बा बिनि जे सेलाफोर बिथांमोना जिखिनि बाथ्राखौ बुंदों आङो मोनसे बाथ्राखौसो सोंनो लुबैगोन बिथांमोननियाव दिनै माबे जिनिसखौ फाननानै हरदों एसे सोंनानै नायनाया मोजां आरो बेखौ जुदि प्रेक्टिकेलि नंगौ नङा
जुदि सोंनो नांगोनबा फानदों फानाखै बेखौ सोंनो नांगोनबा मानो माबायदि मबे बाजाराव फानदों बेखौबो नागिरनांगोन जों बाजारा मबेयाव बिनि फाननाया दा बेखौ थार हिसाबै मिथिनांगोनबा जोङो डिसिनियाव सोंनांगोन हसायैनो बेखौ हरबाय नामा बिसोरनो पावार होनाय जादों नामा डिसिनियाव जों सोंबानो मोनगोन आरो जों सोंनांगोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव बेयाव जिखिनि साबजेक्टफोर दङमोन साबजेक्टफोरा बिनिफ्राय दानजाबाय नामा होननानै बिथांमोननियाव सोंनांगोन अब्लानो मिथिगोन जे हसायैनो माने प्रमद बर'आ जिखिनि पावार दङ बेखौ पावारखौ ट्रेन्सफार माने स्टेट गभर्नमेन्टआव हरफिनबाय नामा दा बे जाबाय मोनसे आयेन 6 सिडिउला जाबाय मोनसे आयेन आरो बे आयेन जाखानाय जिनिसखौ हरफिननो नांगोनबा बियो जुदि खालामफिननांगोनबा पार्लियामेन्टआव जानांगोन बियो पार्लियामेन्टआसो बुंगोन जे बे आयेनफोरखौ बेखिनि पावार एन्ड फांसनखौ 6 सिडिउलनिफ्राय दानफिननानै लानाय जाबाय होननानै पार्लियामेन्टआ बुंनांगोन पार्लियामेन्टआनो जुदि कनस्टिटिउसनानो बुङाखैबा कनस्टिटिउसनाव जेबो एमेन्डमेन्टआनो जायाखैबा अब्ला जों बोरै बुंनो हाखो जे बेखिनि पावारखौ हरफिनबाय होननानै बेथ' सरासर जुद बियो आरो जाय मानसिफ्रा गोरों मानसि दङ मिथिखानाय मानसिफोर दङ कनस्टिटिउसनखौ मिथियो बिथांमोना बेखौ फोथायखानाय नङा दा बिथांमोना जायफोरा गामि ओनसोलाव थानाय संबिधानखौ मिथिया भारत संबिधाननि माखासे बाथ्राफोर दफाफोरखौ मिथिया 6 सिडिउला मा जिनिस बेखौ मिथिया बै मानसिफोरखौ एसे राजनितिक भाबे माने माबा खालामनो थाखाय बुरखायनो थाखाय बुंफ्लानाय मोनसे माबा बियो आरो गाज्रि मोनहोनो थाखाय बुंनाय मोनसे रलाव बियो आरो प्रेक्टिकेल फिल्डआव बियो जेबो गैया निसय थारैनो बे समाव आरोबाव बिटिसि आरो नन बिटिसिनि गोबां दान्थे बिदान्थे खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ नन बिटिसिनिसो बिथाङा होनना बुङो लोगोसे आरोबाव बिक्रम दैमारि बिथाङा रनजित सिं डाकु होननानै बाथ्राजों बिथाङा दान्थे बिदान्थे खालामदों थारैनो बेयो माबोरै जाथावना जे सासे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ जे बैरकट बायदि बायदि बाथ्राजों बुङो बिनि सायाव मा बुंगोन नोंथां दा जोङो जातीय भाबै सिन्था खालामना नायोबा सोर मानसिया जातीयताबादखौ लानानै खामानि मावदों मा जातिनि थाखाय खामानि मावदों जों बेखौ एसे बिजिरना नायनांगोन रनजित बसुमतारी जोंनि मानगोनां इएम बिथाङा बिटिआरनि दायो इएम बियो सासे बर' संग्रामनिफ्राय फैनाय मानसि आरो सोर बर'आ दिनैनि समाव थानाय आसामाव थानाय जिमानखिनि बर'आनो होन जिमान मानसिफोर दं भारतबर्षआव थानाय बिसोरो मबे फरेननिफ्राय फैनाय रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि इएमआ बिथाङा मबे कान्ट्रिनिफ्राय फैदों बहिरागतआ सोर बहिरागत होनना बुंनाय लोगो लोगोथ' नोङो फरेनारखौसो होनना बुंनाय जायोना दा बेथ' आसामनिनो मानसि जोंनिनो बर' फिसाखा अब्ला जोङो बर' मानसिफ्रा फरेननिफ्राय फैदोंमोन नामा बेखौथ' नायनांगोन आरो जुदि बिदि सेन्सआव लाङोबा जे बिटिसिनि बाहेरायाव दंमोन होननानै बेखौनो जुदि सेन्सआव लाङोबा बेबायदि माबायाव लाङोबा जोंबोथ' कुइसन खालामनो हायोना कास्टम बसुमतारी बबेनि जे कास्टम बसुमतारीखौ लानानै बियो बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि UPPL हान्जाखौ गाज्रि मोनसे मेसेज खालामगासिनो दं बे मानसिया बबेनि बेहा भट राइट्स बेयाव दङना गैया भटार राइट्स बेखौ सोंग्रोनानै नाय आरो जों बे जुदि हाग्रामा माने माबाया रनजित बसुमतारी बिथाङा जुदि फरेनारबा फ्रेस बसुमतारी सोर जोंबोथ' बेखौ सोंनो हायोना फ्रेसआबोथ' ढेकियाजुलिनि मानसि बियो ढेकियाजुलिनि मानसि बियो बिटिसिनि बाहेरनि मानसिबा जुदि माने बहिरागत जायोबा बै मानसियाबोथ' बेयावहाय हा लानानै थाफैनाय सासे मानसिसोना मब्ला थाफैनायमोन बेखौ नायदो मा समाव थाफैनायमोन बेखौ नायदो दा बिदि होनलायनानै जोंनि मानसिफोरखौ गुबुन बर' मानसिफोरखौ जोङो सोरबा फरेनार माबा होनना बुंनानै होखारहरनायनि जों बाथ्रा साननो हागोन नामा जोंनि थाखायथ' जिमानखिनि मानसिफोर दङ माने आसामाव थानाय बा बुहुमाव थानाय बियो बिटिआरआव फैनानै थाफैनायनि मोन्थाया जोंनो थानांगौ दा अब्ला जोङो जोंनि जातिखौ बासायनायनि थाखाय जोङो बिटिआर होननाय मोनसे सेटआपखौ खालामदोंमोन ना जोङो बिनिफ्राय जोंनि मानसिखौनो होखारहरनो थाखाय खालामनाय जादों दा बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बेसेबां माने आन्दलन खालामलायलायना फैनाय मानसि हाग्रामा महिलारिमोना बिथांमोना दा बेबायदि आन्दलन खालामलायनानै फैनाय मानसिया बर' जातिखौ एस्टाब्लिश खालामनो होननानै फैनाय मानसिया बिदि बुंलायलायनो हादोंबा बियो मात्र गावनि गादिनि थाखाय बुंनाय जागोन बियो जातीय सिन्ताया बिसोरनियाव गैला होननानै जों बुंनो हागोन बिदिब्ला दा
बेबायदि मानसिखौ जोङो दिनै मा होननानै बुंनो आरो एसे दाकु होननायनि बाथ्रा मबेयाव दाकुगिरि खालामदो आरो बिक्रम दैमारिया बेखिनि बुंनो हानाय मा दङ बियो बिनियाव मा दङ जातियाव जे माबा मोनसे कन्ट्रिबिउसन मा दङ बिनियाव बिक्रम दैमारि एज ए बिक्रम दैमारि हिसाबै जुदि आं सावरायनो थाङोबा बियो दिनैसिम जातिनो मा होदों बेखौ जोङो बुंनो हायो बियो दिनै BPFनि पार्टिनि मानसि ना थिकादार सन्थानि सेक्रेटारि बियो बेयावबो गैया दा बिनि प्रेसिडेन्टआ सोर जों बेखौ मिथिया सोर बिनि प्रेसिडेन्ट बेखौ मिथिया जोङो बेनिफ्राय आरो बियो BPFआव मा बिबान दङ बेखौ मिथिया खिन्थु BPFनि जानानै अकालति खालामबाय थायो मा बिबान दङ दिनैसिम रावबो मिथिया बिनि दा बे मानसिया जेरावबो माने माबा गैयै जायगा गैयै बायदि थानाय मानसिया गावनि जेबो माने मोनसे स्टेबिलिटि गैयै मानसिया सोरबा सासे जातीयताबादखौ लानानै खामानि मावबोनाय मानसिखौ समालोचना खालामनो हानाय मोन्थाय गैया थारैनो बे समावहा बुंनांगोन सासेबाव आरोबाव कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मोनसे समनि जेब्ला आफादगिरिमोन बिथांनि उन थानानैनो बिथांनि आसि हमनानैनो गोबां बाथ्रा गोबां माने सोलोंबोबाय नाथाय दायो कास्टम बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुङो आथिखालनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जे गेसाव बायदि बायदि गोबां माने जाय बाथ्राखौ जों दिनै स्टुडिअआव बुंजाया दा बेनि सायाव मा बुंगोन दा बेबायदि सुबुंनि सायाव कास्टम बसुमतारीखौ जोङो एसे एक्सरे खालामनानै नायोबा एसे माने बेखौ बिजिरनानै नायोबा जों नुगोन एबसुआव दंमोन बेयो न' डाउट एबसु हिसाबै एबसुनि खामानिखौ मावफैबाय एबसुआव माबायदि सिगांनिफ्राय फैदों फैयाखै बेखौ जों मिथिला बियो खेबसे लागैनो सेन्ट्रेल कमिटियाव मोनफैनाय बायदि जाबाय बियो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै खामानि मावफैनानै लागै थिगानो दङ खिन्थु बेयावबो बियो मोजाङै टिस्टिनो हायाखै मोजाङै टिस्टिनो हायैनि कारना जाबाय एबसु बायदि मोनसे संगठनाव जोंनि सामाजिक बिरोधि खामानि मावनाया माबा थानो हाया बियो आरो बिब्दिनो बियो सामाजिक भाबै मोनसे दाय खालामना लानायनि थाखाय बियो एबसुनिफ्राय होखारजाबाय एबसुनिफ्राय होखारजाखांनायनि उनाव बिथाङा मा खालामखो बियो जातिखौ एसेबां अनग्रा मानसिमोनबा बियो आसामिस सुबिनिस मोनसे जातिजों सालायजानाय आसामनि मोनसे माबायाव AJP होननाय जि मोनसे माबा राजनितिक हान्जा बेयाव माने हाबहैनाय नङामोन बियो जाय मानसिफोरानोखि बर'फोरखौ बिराद गादबनानै फैनो नागिरनाय मानसिफोर बै मानसिफोरजों थाजाबनानै खामानि मावहैनाय नङामोन बियो गावहा जुदि मोजांमोनब्ला गेसेवा सोरोंब्ला आरो बिनि उनाव बिनिफ्राय फैखांनानै हाग्रामा महिलारिजों थाफैनानै जे जातिनि जायफ्रानोखि गेदेर जोंनि खामानि मावबोनाय मानसि जोंबो दिनैसिमबो माने माबाखौ हाग्रामा महिलारिखौ जिखिनि जोंनो जातिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोदों बेनि थाखाय जों बेखौ सनमान खालामो दासिमबो जों बिथांखौबो गाज्रि सेन्सआव समालोचना खालामफेराखै राजनितिकनि दिगाव जों मबेबा समाव माबा मोनसे बुंनो हागौ खिन्थु बिथाङा जे जोंनि बिराद गाज्रि जों दासिमबो बेखौ बुङाखै दा समालोचना खालामनायनि नामाव जाय मानसिफोरानोखि जोंनि जातिखौ फाउन्डेसन खालामनो थाखाय सान हर सेस्था खालामगासिनो दङ बेबायदि मानसिखौ गाज्रि होननानै बुंनो हानायनि कास्टमनियाव जेबो मोन्थाय गैया आरो बेबायदि मानसिया जोंनि समाजनि थाखाय जोंनि बर' जातिनि थाखाय सासे बियादि होननानै जों बुंनो हायो जाय बियादिफोरानो जोंनि समाजखौ नस्थ' खालामदों थेर बेथेर खालामदों समाजनि बेरेखा थांग्रा मानसिफोराथ' जोंनि समाजखौ दानो हाखायाना आरो बेबायदि मानसिफोरनो जोङो जोंनि समाजा पावारखौ हगारनानै होयोबा बैबायदि मानसिया जोंनि समाजखौ दानो हानाय नङा आरो आं मोनसे खोथा बुंबावनो लुबैदों जे कास्टमनि बेलायाव जे कास्टम बायदि मानसिखौ लाफानानै कास्टम आरो बिक्रममोनखौ लाफानानै हाग्रामा महिलारिया पलिटिक्स गेलेनो नागिरदोंबा फैबाय थानाय समाव भबिष्यतआव कास्टम बिक्रम आरो प्रहलाद बिथांमोन बायदि मानसिखौ लानानै जे समाजनि बेरेखा खामानि मावग्रा मानसिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदोंबा बियो फैबाय थानाय समाव आरो गाब्र'नायनि अनगायै जेबो जानाय नङा निश्चय बे समाव आरो माखासे आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि जा बिसिनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि खालामो माखासे बेरेखा दोलोनि होनना बुंनांगोन बे समाव बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा हारसा हिन्जाव लानाय बायदि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि खालामो बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन हारसा हिन्जाव लानायनि जि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जुदि सावरायनो नांगोनबा
आङो बुंनो लुबैगोन जे आन्दलन खालामनायनि सिगांनो एबसुनि जिल्ला आफादाव थानाय समावनो प्रमद बर' बिथाङा हाबा लादों आरो जुदि बे मानसिया गावनि मथे सलायजानो लुबैनायमोनबा जोंनि बिसि माने हाग्रामा माबानि प्रमद बर' बिथांनि जे बिसि बिथाङा बेखौ गावनि मथे लांदोंबा बे आन्दलनबो खालामनो हानाय नङामोन एसेबां सेक्रिफाइस खालामनानै आरो बिनि सापर्टिं मोननानै बियो बर' जातिखौ दानायनि थाखाय जि खामानि मावबोनायाव हेफाजाब होनानै खामानि मावबोबाय आरो आन्दलन खालामनायनि बेलायावबो हेफाजाब होनानै खामानि मावबोबाय अनेक खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दा बिदियाव एकर्डसिम मोनफैनानै मोनसे पिस एकर्ड खालामफैनो हानाय मोनसे अबस्था फैबाय बिनि सापर्टिं गैयाबाथ' हानाय नङामोन ना दा जोंनि जाय मानसिफोरानोखि बर' हिन्जाव लानानै दङ बै मानसिफोरा बे खामानिखौ मावनो हादोंना जायफोरानोखि बुंदों दा बिदि माखासे गिदिर गिदिर खामानि मावनायनि थाखाय जि कन्ट्रिबिउसन होनानै फैनाय मानसिखौ मोनसे नेगेटिभ मोनसे इमप्रेसन खालामनानै खामानि मावोबा बुंलायनाय जायोबा समाल'सना खालामोबा बे बेसेबां मोजां जागोन दा बियो 24/7 दिनै बर' जातिनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ एबसुआव थाबाय थानाय समावबो दाबो बिटिसिनि चिफ जानानैबो बिथाङा जिखिनि खामानि मावदों बर' जातिनि थाखायनो खामानि मावदों बे ओनसोलनि थाखायनो खामानि मावदों दा दिनैसिमबो बियो कमप्रमाइस खालामाखै जातिनि मावबा मोनसे खामानिखौ दा बिनि खोथा मथेथ' खाराखैना जोंनि जातिनि खोथा मथेसो खारदों सोरनिबा खोथा मथे खाराखै दा बेखिनिखौ मिथिनायनि उनावबो जाय मानसिफोरा बिदि बुंदों बे मानसिफोरा टटेलि सेल्फिस मानसि गावनि थाखायल' सानग्रा मानसि आरो बिथांमोना दिनैसिम बर' जातिनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन होआखै होननानै आं बुंगोन मानोना गोबां मानसिफोर दङ जोंनि माखासे मानसिफोर मोजां मोजां लिडारफोर जोंनि बर' हिन्जाव लाखांनायनि उनावबो बिथांमोना बर' जातिनि थाखाय खामानि मावफैनो हायाखै बिथांमोना हगारिनि थाखाय जों बेखौ प्रेक्टिकेलि नुबोनाय मानसि दा बिब्दि बुंनायनिख्रुइ इनकारेज खालामनानै जाहाथे जोंनि मानसिफोरा आरोबाव बिथांखौ खामानि मावनो थाखाय गोहो होनायनिसो बाथ्रा फैनांगोन आरो जाय मानसिया गुबुननिफ्राय फैनानै गुबुनारिनिफ्राय फैनानै जोंनि जि मावनाव गेदेर प्रमद बर' सारखौ बिसि हिसाबै थाफानानै जिखिनि कन्ट्रिबिउसन होनानै खामानि मावबोबाय जोङो बर' जाथि हिसाबै बिथांखौ धन्यबादसो होनांगौ थारैनो बिथाङा फोरमायबाय जे आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा एबा बिथांनि बिसिखौ लानानै जाबायदि राजखान्थि खालामो दा बे समाव बिथाङा फोरमायदों दि गोबां बेफोरबायदि गुबुन हारिखौ हाबा खालामनानै संसार जानाय दं नाथाय गोबाङानो बिसिनि सिङाव थानानैसो खामानिखौ मावनांगौ जायो होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय आथिखालनि जा मानाव गेदेर बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा जेब्लानिफ्राय एबा बिथांनि जा जारिमिनखौ नायब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गिदिर कन्ट्रिबिउसन खालामबोदों बेखौ जों रोखा नुयो दा बेबायदिनो आरोबाव जों माखासे सावरायलायगोन जा बे समाव जों आथिखालनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दा आमोलाव सरकारनि आमोलाव बर'फोरखौल' एबेक्सन खालामनाय जादों लोगोसे बेयाव बर' हारिफ्रा गोबां खैफोद जादों नामा लोरबां जादों नामा बर' हारिफ्रा आरो मानि थाखाय एबेक्सन खालामनांगौ जादों आरो बिनि गेजेराव माखासे बेरेखा दोलो राजखान्थि दोलोफ्राबो हाबसननानै गोबां राजखान्थि फिन खालामबावो मा बुंगोन बेनि सायाव जोङो एबेक्सन खालामनायनि बेटारखौ जुदि जों नायोबा एबेक्सनखौ दासिम जायफ्रानोखि इलिगेलि दङ बेखौ जों एबेक्सनखौ खालामखानांगोन बियो जियानो जाया मानो इलिगेल थानायखौ हाग्रा बिफानाव हाग्राया जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट मोनसे जायगा जायखौ दिनै जायजों जोङो माखासे लिभलिहुडनिबो बाथ्रा जों साननो हायो दिनैनि समाव जों बिराद सिनसियार जानांगौनि प्रयजन जादों दे ग्लबेल वार्मिंनि बाथ्रा फैदों दिनैनि समाव दा जोङो माखासे स्टाडि खालामनानै नायोबा आं थांनाय बोसोराव मोनसे माबा खालामदोंमोन मोननैसो जायगा नायदोंमोन अनलि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जायफ्रानोखि पेरेनेल रिभार जायखौ माने बोसोर नां बोहैबाय थाग्रा दै बोहैबाय थाग्रा रिभार होननानै बुङो फिसानि दैसा होननानै बुङो जोङो बे दैसाया उदालगुरि जिल्लायाव थांनाय बोसोराव 2024नि समावहाय मोनबा रिभार रानदों बे रिभार राननायफोरा मानि थाखाय जादों मानि इफेक्ट बियो मबे कारननि थाखाय मा इफेक्ट जादों अनलि उदालगुरि जिल्लायावनो आं नैबे साइडथिं नायाखै दा बेफोर जोंनि थाखाय फैबाय थानाय समाव बिराद मोनसे गिदिर थ्रेट आरो जोंनि सा ओनसोलाव जोंनि हाग्रा ओनसोलफोरा दङ बे हाग्रा ओनसोलफोरा जोंनि बिराद थांना थानायनि थाखाय बिराद गिदिर मोनसे अबदान बियो बे ओनसोलफोराव हाग्रा गैयाबा जोङो गाबोननो दै राननानै थैनो गोनां जानो हागौ जोंनि आबादथिलिफ्रा रानस्राव जानो हागौ
आरो बेनिफ्राय बै जायगाफोराव जुदि जोङो हाग्राखौ लाखिनानै दोननाय लोगो लोगो दिनै रायमनाया मोनसे नेसनेल पार्क जानो थांबाय नेसनेल पार्क जाखांनाय लोगो लोगो बेयाव जोंनि मानसिफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय टुरिस्टफोरखौ लाफानानैनो सोलिनो हानायनि मोनसे बेबस्था जागोन दा बेफोरखौ नायनानै जायफ्रानोखि रिजार्भखायाव थानाय जायफ्रानोखि फरेस्ट एरियाखा बे फरेस्ट एरियाफोरनिफ्राव जबरदस्ति थाहैनो नागिरनाय मानसिफोरखौसो दिनै बेनिफ्राय थांनांगौ होननानै बुंदों बेखौ रावबो इभिकसन खालामनो होनना बुङाखै बिसोर गोदानै थांथारनाय मानसि जायगायाव बे गोदानै थांथारनाय फरेस्ट ओनसोलाव थांनाय मानसिखौथ' फरेस्टारफोराथ' नायनानै थाखानाय नङाना बेखौ होखानो खालामखागोन बिसोरनि डिउटिया बेनो फरेस्टखौ माने प्रिजार्भ खालामनाय दा बेवहाय जों जबरदस्ति थांनायासो जोंनि भुल जोंनि गोरोन्थि BTR सरकारा दासिमबो रावनिबो गावसोरनि जिखिनि सरकारि हा हिसाबै दङ बे सरकारि हा हिसाबै थानाय माने जायफोरखि जुरिब जाखानाय हा बे जुरिब जाखानाय हायाव थानाय मानसिफोरखौ दिनैसिम रावखौबो होखानाय जायाखै BTR सरकारा गोदान सरकाराबो बर'नसो बिथांमोननो हा होनायनि खामानिखौसो मावदों 2 लाखनि बारा मानसिफोरनो दिनैसिम हा होबाय रावबो बिदि हा होबोआखै सिगाङाव हा होबोनाय जाया नुफेराखै जोङो 17 बोसोरसो जों नुवाखै खिन्थु नैबे BTR सरकारा फैनाय लोगो लोगो BTR माने माबा फैनाय लोगो लोगो प्रमद बर' दैदेननायनि सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना खिन्थु 2 लाख मानसिफोरनो दासिम एकदम पेपार आकारै हा होनायखौ जों नुनो मोनबाय दा अबा इभिकसन खालामजाग्राफोरनिसो गोरोन्थि ना सरकारनिसो गोरोन्थि जायफ्रानोखि हसा जबरदस्ति फरेस्टआव थांनानै थायोबाथ' बेखौथ' होखारगोनानो दा बिनि थाखाय दायासो सरकारि नङा बियो जोंबो बुजिनांगोन जों मोनसे नागरिक सासे नागरिक हिसाबै बे ओनसोलाव थानाय नागरिक हिसाबै जोङो जोंनि रुल्स जोंनि आयेनखौ जों मिथिनाया जोंनिया बयनिबो दरकार आरो आयेनखौ मानिनानै थांनाया मोनसे हादोरनि बयनिबो मावनांगौ खामानि बेफोरो बे आयेन मानिनानै सोलिनो हायैनि थाखायनो जों माब्लाबा जोङो जाथि हिसाबैबो गाब्र'नो गोनां जायो आरो मानसि हिसाबैबो गाब्र'नो गोनां जायो ओंखायनो आं खावलायगोनसो जायफ्रानोखि फरेस्ट ओनसोलाव दासिमबो थांबाय थानो नागिरो फरेस्ट गोदान फरेस्ट सिमफायनो नागिरो बै मानसिफोरा जाहाथे बेयाव थाङालासिनो गावनि लाइफनि जिबिकानि स्टलखौ फरेस्टनिफ्राय एसे दोरोदनानै जोङो जोंनि जि जरिब जाखानाय हा बे हाफोरावनो थानानै जोङो लाइफखौ लांनायनि थाखाय जाहाथे नाजायो आं बेखौसो खावलायगोन थारैनो बे समाव फिन आरोबाव राजखान्थि बिथिंखौ सावरायगोन जे गोबां राजखान्थि दोलोआ BJP दोलोआबो आं हारसिं गेलेगोन जों BPF दोलोआबो जों हारसिंनो गेलेगोन कंग्रेस दोलोआबो हारसिंनो गेलेगोन नाथाय UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय दिनैसिमबो हारसिं गेलेगोन होननाय एबा हारसिं गेलेगोन बुंनाय बाथ्रा खोनानो मोनाखै आरो बेयाव गोबां राजखान्थि बिथिङाव नोंथांमोनखौ नारसिनदो जे UPPL राजखान्थिया गिनाय दङ हारसिं गेलेगोन होननानै थारैनो गिनाय दङ नामा नोंथांमोननि राजखान्थि दोलोआ UPPL राजखान्थि हान्जाया दिनैनि समाव बिराद स्ट्रं मोनसे हान्जा बे स्ट्रं मोनसे हान्जा हिसाबै जोङो रावखौबो गिया UPPL हान्जाया इलेक्सन गेलेनो थाखाय रावखौबो गिया गिनाय गैयिनि बाथ्राया जाहैबाय मा जे जोङो दिनैनि समाव मानो बुङो जोंनि इलेक्शननि स्ट्रेटेजिया गुबुननि बायदि नङा सोरबा बुंबानो जों बुंगोन बिदि नङा आरो जुदि जोङो बुङोबा गिदों होननानै बुङोबा सरकार थायैनि सिगाङावनो जों गियाखै 2020आवथ' जोंथ' BJPजों एलायन्स खालामनानै गेलेयाखैना भटखौ दा सरकार थायैनि सिगाङाव जुदि गियाबा दिनै सरकार थाखानानै जों मानो गिनो सोरखौ गिनो बयबो सोरबा माने BJPआबो दिनै बुंनो हारसिं गेलेगोन होननानै बा BPFआबो बुंदों गुबुनफोराबो बुंदों जोंबो लुबैयो हारसिं गेलेनायखौनो लुबैयो जोङो BJPआबो हारसिं गेलेथों BPFआबो हारसिं गेलेथों कंग्रेसआबो हारसिं गेलेथों जोंबो हारसिंनो गेलेगोन आरो बिदि गेलेयोबा जों दिनै जों आरो बांसिन स्ट्रंसिनसो जागोन बयबो स्ट्रंसिनसो जागोन जोंनि थाखाय जों बांसिन स्ट्रंसिन जागोन मानोना मोनसे राजनीतिक माबायाव खेलायाव मोनसे समस्थियाव जुदि गासैबो पार्टिनि केन्डिडेट थायोबा बेयाव देरहानानै फैनायनि लामाया जोंनिया बांसिन स्कप दङ दा बेवहाय गिनायनि खोथा गैया आरो जुदि जोङो बाथ्राखौ बुंनो थांबावोबा आरो एसे 1 स्टेप एहेड जुदि बुंनो थाङोबा हाग्रामा महिलाया जेथियानोखि पावाराव दंमोन बियो मा बुङामोन आं सुबिदाबादि मानसि सरकार जायजों थागोन बिदिनो थागोन होनना बुङामोनबा दा बैखौ जों गिख' होनना बुंगोन नामा बे समाव जिखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन बेखौ गियो होननानै बुङोमोन नामा
दा बेफोरबायदि बाथ्राया जाबाय मानसिखौ मोनसे इमोसनेल ब्लेकमेलिं खालामनो थाखाय बुंनाय बाथ्रा आरो दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिया जोंनि थाखाय फेक्टर नङा मानोना बिथांनि जिखिनि आगसि आगदा थाग्रा भाइटेन जिखिनि लिडारफोर दङमोन दिनैनि समावथ' हाग्रामा महिलाजों लिडारानो गैला होननानै जों बुंनो हायो जायफोरानोखि माने BPF हानजाखौ दानानै गोगोम खालामबोनाय मानसिफोर दंमोन बै मानसिफोरा दिनै बिनिफ्राय गाबुनानै जोंनियावनो फैजोब्बाय आरो बिदि फैखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिखौ जों गिनायनि बाथ्रायानो फैया आरो दिनैनि समाव जोङो हाग्रामा महिलारिया जोंनि थाखाय फेक्टर नङा होननानै जों सानो थारैनो बे समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों सोंथि खालामबाय थादोंमोन जे UPPL राजखान्थि हानजाया हारसिं गेलेनो हानाय गोहो गैया नाथाय दिनैनि समाव बिथां नेरखां खाख्लारि बिथाङा रोखा खालामनानै होबाय जे मा जाहोनाव दायो बुंथ'वाखै बिथांमोना आरो साबसिन जागोन होनना बुंदों थारैनो नोंथांमोना जोंनि बे मोगा मोगि लानाय आयदाखौ नायलांबाय था दा बे समाव फिन आरोबाव सोंथि खालामनो सानदों जे आथिखालनि जा ससियेल साइटखौ नायोब्ला प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन जे सुइजारलेण्ड खालामनाय बायदि एबा सुइजारलेण्ड बायदि खालामनाय आरो वान भट वान जब बेखौ लाना गोबां ट्रेन्ड जायो माने आथिखालाव बिनि सायाव मा बुंगोन सुइजारलेण्डनि बाथ्राया मोनसे कनसेप्ट Rome was not built in a day होननाय मोनसे बाथ्रा दङ दा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुंनायनि कारनानो जाबाय जोंनि ओनसोलखौ जों सुइजारलेण्ड खालामनो हायो आरो बेखौ सासे मानसियाल' खालामनो हाया बिनि थाखाय सासे लिडारा मोनसे नेरेटिभ सृष्टि खालामो आरो बे नेरेटिभ सृष्टि खालामनानै बे ओनसोलनि मानसिफोरखौ सिनसियारिटियाव लाबोनो थाखाय बेफोर बाथ्राफोरखौ बुंनाय जायो आरो बिनि उदाहरन हिसाबै बिथाङा जे जोंनि ओनसोलखौ जे माने सुइजारलेण्ड खालामनो हायो बे बाथ्राखौ जुदि जोङो प्रेक्टिकेलि मिथिनो होननानै फैयोबा दिनैनि समाव BTR सेक्रेटारियेटनि लांगोनायाव जुदि जोङो हरनि समावबो जुदि बेवहाय फैनानै थाफैबा नुगोन जे हसायैनो जोङो जुदि मावमारनो सेस्था खालामोब्ला BTRखौबो जों सुइजारलेण्ड बायदि खालामनो हागोन होननानै जों मिथिनो मोनगोन क'क्राझाराव फैनानै जुदि हरनि समावहाय BTR सेक्रेटारियेटनि लांगोनाखौ नायफैनांगौ प्रथम जुदि जोङो बिदि खालामोबा सारा जोंनि BTRखौनो मोनसे सुइजारलेण्ड खालामनो हागोन होननानै जों सानफ्लांगोन बे समावहाय आरो बिनिखायनो बै समावहाय बुंनाय जादोंमोन बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि BTRखौ जोङो सुइजारलेण्ड खालामगोन बे मोनसे स्टेप आरो बिनि थाखाय जोंनि रायजो राजायाबो साननाय हनायखौ सोलायनांगोन गासैबो BTRखौ जुदि सुइजारलेण्ड खालामनांगौबा जोंनि थट्सआ चेन्ज जानांगोन जोंनि साननाया सोलायनांगोन साफ्रोमबो नागरिकनि साननाया सोलायनांगोन मानोना बेयो असम्भब होननाय बाथ्रा नङा बेयो सम्भब आरो सम्भब बाथ्राफोरखौ जोंनि माखासे लिडारफ्रा वर्ल्डनि गुबुन लिडारफ्राबो बुंबोदों आरो जोंबो सासे जोंनिनो लिडार होननानै जों बुंनांगोन जोङो प्रमद बर' बिथांखौ भिजन गोनां सासे लिडार हिसाबै बियो बे स्टेटमेन्टखौ होदों आरो बे स्टेटमेन्टखौ जोंसो फल' खालामनांगोन थारैनो बेयाव आरो मोनसे बाथ्रा सोंथि खालामनि वान भट वान जब दासिमबो सोलियो साख्रि होनो हायाखै बायदि वान भट वान जब बे मेटारखौ जोङो BPFनि दैदेनगिरिफोरनियाव सोंनांगोन जबखौ माखौ होननानै बुङो जब माने मा जिनिस बे सोदोबखौ बिथांमोना माबायाव मोनबोदोंना मोनबोआखै डिक्सनारियाव मोनबोदोंना मोनबोआखै बेखौ जोङो BPFनि दैदेनगिरिफोरखौ सोंनांगोन बै समावहाय जोङो बुंनायनि कारनानो जादों वान भट वान जबा सरकारि साख्रिखौ जों होननानै बुङाखै सरकारि साख्रिजों लोगोसे बिभिन्न इन्डिभिजुवेल सेल्फ जि माने साख्रिफोर थायो गावनो गाव माने सेल्फ सास्टेनेबलनि थाखाय जे सेल्फ इमप्लयड जे होननानै बुङो बे सेल्फ इमप्लयडसिम बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिनि थाखायनो दिनैनि समावहाय BTR गभर्नमेन्टआ माखासे मिशन तैयार खालामनानै होदों आरो बे मिशनफोरखौ एक्सेप्ट खालामनानै जाय मानसिफोरा खामानि मावनो हादों बै मानसिफोरानो सेल्फ एपइन्टेड जानानै दङ सेल्फ इमप्लयमेन्ट जानानै दङ जायफोरा दिनै पिक मिशनजों जड़ित जानानै दङ बिथांमोना दिनै गावनो गाव सासे एपइन्टेड मानसि आरो बिथांमोना आरो गुबुन मानसिखौबो माने बेवहाय मानसि लाबावनानैसो खामानि मावनो हादों बेनो जब आरो बिदिनो बिभिन्न दङ दिनै जे माने फार्म मेसिनारि बेंकनि बाथ्राखौ बुंदों बे फार्म मेसिनारि बेंकआ बुंनाय लोगो लोगो जुदि बेयो साक्सेसफुलि जानाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय बे बाथ्राया जाहैबाय मा बेवहाय
कम्बाइन हारभेस्टारनिफ्राय लानानै जिखिनि मानसिफ्रा बेयाव एंगेज जागोन बिसोरबो जब मोननाय जाहैबाय बेवहाय बेजों लोगोसे जाय मानसिफोरा बेखौ लानानै खामानि मावनो हादों फिल्डआव बै मानसिफ्राबो बेजोंनो जब जानानै दङ जायनो लाइफखौ जायजों माने खामानि मावनानै सोलिलांनो हानायनि बेबस्था जायो बेखौनो जब होननानै बुंनाय जायो दा बेवहाय कुनु गोनो गोथो गैया जे सरकारि साकरि होगोन होननानैथ' जों बुंबोआखैना जबसो होगोन होननानै बुङो जों जबसो प्रिपेयार खालामनानै होगोन जाय माखौ खालामनो गोसो आरो बिनि थाखायनो दिनै बिटिआर सरकारा स्किल डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावगासिनो दङ स्किल ट्रेनिं जाय मानसिया स्किल लानायनि उनाव गाव ओरैनो दङ अब्लाना बियो जोंनि दाय नङा सरकारनि दाय नङा बियो स्किल ट्रेनिं खालामखांनायनि उनाव बियो गावनि जि स्किल दङ बेखौ लानानै बियो गाव मोनसे एस्टाब्लिशमेन्ट खालामना लानो हानांगोन बेखौनो जोङो बुंदों आरो बिनि थाखाय माखासे स्कपबो दङ जाय स्कपखौ लानो रोङाखै बिथांमोना आनएमप्लयड जाना थागोन जाय मानसिफोरा स्कपखौ लानो रोंदों बिथांमोना जब माबा जागोन सेल्फ एमप्लयड जागोन आथिखालावहा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आमोलाव सरकारि साख्रि मोनसेबो क्रिएट खालामनो हायाखै बा मोनसेबो होनो हायाखै होनना बुंबाय थायो सरकारि साख्रि होनो हायि होननायनिथ' बाथ्रा गैया सरकारि साख्रिखौथ' माखासे होबोखाबाय मास्टारफोरनिफ्राय लानानै माखासे होबोखाबाय आरो दायो माखासे इन्टारभिउ जानानै दङ रिजाल्टआव आउट जानानै दङ आरो बेनिफ्राय आरोबाव जायफोरखौनोखि माने मावबोनो हायाखैमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बिनि थाखायबो दिनै एडभार्टाइज मोनसे ओंखारबाय जे मोनफ्रोमबो माबायाव भिसिडिसिआव सेक्रेटारि एपइन्टमेन्टनि थाखाय दा साख्रिखौ होनो हायाखै होननानै मा बाथ्रा दङ दा बेयावहाय साख्रि होथ'यैनिबो मोननैसो कारन थानोबो हागौ बेयाव डिप्ल'मेसि माखासे दङ जोंनि जातियनि थाखायनो माखासे डिप्ल'मेसि दङ बेखौ साननैसोनि उनाव एसे लेट खालामबावनानै होनायनि बाथ्रा दङ दा बेफोर बाथ्राखौ माखासे बाथ्राफोरखौ जोङो केस खुला खुलियै बुंजोबनो हाजोबा जायखौ अपेनलि बुंजोबनो हाया बे अपेनलि बुंजोबनो हायि बाथ्राफोरखौ जोङो नागिरबाय थायोबा बेयाव जोंहा मोनसे कनफ्लिक्टिं सिटुएसन फैनो हागौ दा बेनिखायनो बेफोर बाथ्राखौ जोङो मोनफ्रोमबो जायगायाव बुंजोबनायनि बाथ्राबो फैया आरो साख्रिनि थाखायथ' एपइन्टमेन्टनि थाखाय जि बेबस्था जागोन बेयो मथे माबा जानानै थाखाबाय इन्टारभिउ जानानै थाखाबाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय दा बेवहाय कुनु गोनो गोथो गैया बिथांमोना साख्रि मोनगोन जिखिनि एडभार्टाइज जादों एडभार्टाइज जाखांनायनि उनाव माखासे फरेस्टनि थाखायबो जादों थार्ड ग्रेडआव दा बे एडभार्टाइज जानानै जिखिनि इन्टारभिउ जाबाय बे जाखासिगोन नैबे बोसोरनि गेजेरावनो थारैनो बे समाव जों दा नोंथाङा भिसिडिसि लेभेलनि बाथ्रा बुंदों बेयाव मोनसे एड खालामनो सानदों सोंथिखौ गोबां राजखान्थि दोलोनि एबा बेरेखा दोलो बुंगोन बेरेखा दोलोनि सोद्रोमाफ्रा फोरमायो जे सनितपुर बिस्वनाथफ्रा दासिमबो हाबाखै नाथाय बे एडभार्टाइजमेन्ट जा होदों भिसिडिसि लेभेलाव सेक्रेटारिनि बिस्वनाथ सनितपुरनि 60 मेम्बार्स हाबखादों बेयाव पस्ट क्रिएट खालामखादों बेनि सायाव मा बुंगोन दा बे बाथ्रायानो मानसिफोरनि गोनो गोथो खालामग्रा बाथ्रा बेफोरो मानसिफोरा मानो गोनो गोथो खालामो स्पष्ट भाबै बेखौ गभर्नरा मोनसे नटिफिकेसन होखाबाय जे सनितपुरनि सिमलिगुरि माबासिम जिखिनि माबाखौ आगमेन्टेसन खालामनाय जाबाय फोसावनाय जाबाय 19टा माने माबा 19टा गामि आरो बेजों लोगोसे 40टा होफैबाय दा बेखिनिया नोङो स्ट्रेटेजिकेलि स्टाडि खालामनानै नायबाबो बिथांमोना दिनै बिटिसिनि जि भट होगोन बबेयाव होगोन बिसोरो जुदि हाबखाबायबा हाबखाबाय होननानै फोसावखाबाय बियो नटिफिकेसन जाखाबाय बेखौ खालामखानो गोनां जाखागोन खालामखानो गोनां जाखानायनि थाखायनो दिनैनि समावहाय जे भिसिडिसि लेभेलनि जि मोनसे माबा एपइन्टमेन्टनि बाथ्रा एडभार्टाइजमेन्टनि बाथ्रा आप टु सनितपुरनि माखासे ब्लकआ बेयाव माने भिसिडिसिआ बेयाव हाबफाबाय पन्सायतआ हाबफाबाय दा बेफोरबायदि बाथ्राखौ गोनो गोथो जानायनि बाथ्रायानो गैया बेखिनि हाबखानायनि लामायाव फैखाबाय नटिफिकेसन मोनखांनायनि उनाव आरो बेखौथ' डिनटिफिकेसनथ' खालामफिननाय जायाखैना मात्र बेयाव प्रसेसआव मबेबा समावहाय लेन्डि जायो बे प्रसेसनि बेलायावहायसो बेवहाय थाबथानानै दङ आरो मोनसेल' बाथ्रा जानानै दङ जे बिटिआर एकर्डनि माखासे पावार एन्ड फांसन आगमेन्टेसननि जि बाथ्रायानो होन जियानो होन पावार एन्ड फांसन बारायनायनि बाथ्रायानो होनना बुङो मानो आर्टिकेल 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बे एमेन्डमेन्टआ जानाय लोगो लोगो बेखिनिया गासैबो जाखागोन आरो बे एमेन्डमेन्टआ जानायनि लामायाव थांगासिनो दङ नैबे सेसननि गेजेरावनो थारैनो एमेन्डमेन्टनि बेलाखौ नोंथाङा बुंबाय जेला आंबो लाबोनोसै जे 125 एमेन्डमेन्टखौ होम मिनिस्टारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जथुमा बेयाव बाहागो लानायाव जेबो बुंलाङासै बेयो थारैनो मा दं बिनि सायाव गासैबो खोथाखौ पलिटिशियान मानसिफोर बा सरकाराव थानाय मानसिफोरा बबेबा मोनसे जायगायाव डिक्लेयार खालामजोबा आन्डार प्रसेसआव थानाय जिनिसखौ डिक्लेयार खालामनाय लोगो लोगो बेवहाय
माखासे बादा फैयो मानोना सिक्स डिलआ भारतबर्षआव मात्र जोंनि बिटिआरआवल' गैया बा अखमावल' गैया असमनि गुबुन गुबुन जायगा 10टा स्टेटआव दङ आरो दिनैनि समावहाय बेखौ जुदि बेवहाय ब्ला ब्लाहै एनाउन्समेन्ट खालामनानै थाङोबा जि बुस्थुआनोखि प्रसेसिंआवसो दङ बे प्रसेसिंआव थानाय मोनसे माबाखौ जुदि दिनै बुंनानै थांनाय मोनबा अमित शाहया हम मिनिस्टार बिथाङा निश्चय बेवहाय मोनसे रिफारकेसन फैनो हागौ आरो बिब्दि गेदेर पलिटिशियानफोरा बेफोर बाथ्राखौ नायजोबनानै मबे जायगायाव मा बुङोबा रिएक्सन जानो हागौ मा नेगेटिभ रिएक्सन फैनो हागौ बेफोर बाथ्राखौ बिथांमोना सानखायो बेनिखायनो बिथांमोना दिनैनि समावहाय बे बाथ्राखौ बुङाखै अफिसियेलि जिखिनि रायलायनाय नर्मेल जिखिनि रायलायनाय अफिसियेलि रायलायनाय बे बाथ्रायाव बे बेलायाव बिथाङा क्लियारलि बुंनानै गालांखादों बेखिनिया जागोन मानसिनो मिडियायाव बिथाङा बुङाखै रायजोफोरनि गेजेराव बिथाङा बुङाखै किन्तु जायफोरा लिडारफोरनि गेजेराव सावरायनायाव बिथाङा बेखिनि बाथ्राखौ क्लियार बुंनानै गालांदों बे हिसाबै जोंहा बेयाव कन्फिडेन्ट बे जागोन थारैनो बे समाव नोंथाङा मोनसे समनि सासे गोख्रों आबसुनिनो दैदेनगिरिमोन दा बे हिसाबै आं नोंथांनो आबसुनि बेलायाव मोनसे बाथ्रा सोंनोसै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जथुमा बेयाव जे बिबान सोलायनाया जायासै दा बेयाव मोनसे बर'नि जारिमिनाव मोनसे दागो बायदि जादों नामा बर'नि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे माबायाव बिबान सोलायनाय जायियानो बर'नि थाखाय माबा दागो जागोन बे नङा बर'नि जारिमिनाव मानोना मबेबा समावहाय ओरैबायदि मोनसे परिबेस फैयो बे जुथुमानि माखासे ग्रेभिटिखौ नायनानै माब्लाबा बेनि जि प्रग्रामनि माबाफोरखौ नेचारफोरखौ नायनानै बडि फर्मेसन खालामनायनि समखौ लानो हायि मोनसे थासारि फैयो आरो बिनि थाखाय बेखौ बिसोरनि जि डेलिगेट सेसना मोनसे डिसिसन लानानै स्पेसियेल कनफारेन्सनि गेजेरजों बिनि सायाव डिसकासन खालामनो लाफिननो हायो बे प्रभिजनफोरा दंखायो एबसुनि माबायाव आरो बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि बे जुथुमायाव बडि फर्मेसन खालामनो हायैनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोरोन्थि मावदों होननानै आं साना थारैनो बे समाव आरो माखासे इन्टारेस्टिं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों जोबथा हिसाबै दा माखासे ससियेल मिडियायाव बेरेखा दोलोनि जा सापर्टारफोरानो जा दैदेनगिरिफोरानो जा जे आथिखालाव मायाबा मोनसे जायोब्लानो जेरै अखा हाब्लाबो सान्दुं गोसा दुंब्लाबो दैबाना जाब्लाबो बिटिआर रेकर्ड जानायनि थाखायसो जादों प्रमद बर' बिथाङा CM जानायनि थाखायसो जादों होननानै गोबां बुङो दा बेफोरबायदि मेन्टेलिटिफोरनि सुबुंनि सायाव माबायदि बाथ्रा बुङो बिसोरो जाबाय आन्दायनाय मानसि आं डाइरेक्ट बुंगोन बिथांमोना आन्दायनाय मानसि बिथांमोननियाव पजिटिभ थट आरो माने मोजां सिन्ता खालामनो हानाय गोहो गैया समाजखौ लानानै सिन्ता खालामग्रा मानसि गैया बिथांमोना हदाय माने मोनसे समाजाव केवास मोनसे सृष्टि खालामनो नागिरग्रा मानसिफोर शान्तियै परिबेस खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना साना बेवहाय गावहा माबा मोनसे इस्टाब्लिस खालामनो होननानै साननायनि बाथ्रा गैया बिथांमोननो नांगौ ओरैनो मोननाय माखासे जिनिसफोर गावहाबो जे मोनसे रेसपन्सिबिलिटि दोङो बे ओनसोलखौ माबानो थाखाय मावफुंनायनि मोजां खालामनायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिस दङ बे बाथ्राफोरखौ बिथांमोना सानफेरा जायनि थाखाय बेफोरबायदि रेजें जायफोरानोखि समाजाव जेबो इम्पेक्ट गैथारा जुक्तिहंगत नङा बेफोरबायदि खामानियाव बेफोरबायदि माबायाव बिसोरमोना बेस्थ' थानो लुबैयो आरो बै बेरेखा हान्जानि जिखिनि दैदेनगिरिफोरजोंनो हाग्रामा महिलानिफ्राय जुदि जों नायोबा हाग्रामा महिलानि बुंनाय बाथ्राफोराबो मात्र बियो जास्ट जकिं टाइपआवल' खोथाफोरखौ बुङो आरो बेजों फल'वार जायफोर दङ बिथांमोनाबो बेखौनो फल' खालामग्रा जादों दा बे जेरै माने जोंनियाव बाथ्रा दंखायो जेरै बिमा जेरै फिसा होननाय बादि बाथ्रा दङ आरो बिदिनो बिथांखौ फल' खालामग्रा मानसिफोरा बिदिनो जानो थांगासिनो दङ आं खावलायगोन सम थानायावनो मोजां मानसि मोजां लिडार बिथांमोननि फल'वार जाय मानसिफोरा समाजखौ गेदेर लामाजों लांनो हानाय मोजां मोनसे सिन्ताखौ समाजाव होलांनो हानाय गोदान मोनसे सृष्टि खालामनो हानाय मानसिफोर जोङो आं बुङाखै प्रमद बर'खौ फल' खालामनो थाखाय जुदि फल' खालामनो गोसो दोङोबा महात्मा गान्धीखौ फल' खालामनो गोसो दोङोबा आब्दुल कालामखौ फल' खालामनो गोसो दोङोबा जोङो मादार टेरेसाखौ फल' खालामनो गोसो दोङोबा जोङो नरेन्द्र मदिफोरमोन बायदिखौ फल' खालाम
जुदि गोसो दोङोबा मोजां जानो गोसो दोङोबा आरो बिनि अनगायै आरो गुबुन गुबुन मानसिफोर दंबावो बैबायदि मानसिफोरखौ फल' खालामनानै स्वामी बिवेकानन्दनि जे आइडिय'लजि बेफोरखौ फल' खालामनानै जुदि थाङोबा नोङो सासे समाजाव गोख्रों मानसि जानो हागोन आरो समाजखौ मोनसे गोदान नोजोरजों लानानै थांनो हागोन हाग्रामा महिलारि बायदि मानसिखौ नोङो फल' खालामोबा बे जकिं टाइपनि जिखिनि खोथा बुंनाय बाथ्राफोर बियो समाजाव जेबो मोजां इम्पेक्ट खोख्लैहोआ बिदिनो नोंबो थांगोन आरो स्पइल जालांगोन आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुङो थारैनो बिथाङा फोरमायबाय जे हाग्रामा महिलारिनि मोनफ्रोमबो बाथ्राया मोनसे जकिं टाइपनि जागासिनो दं आरो बिथाङा मोनसे बोसोन होदों जे हारि समाज दैदेननाय लिडारफोरनि जा बाथ्रा बेखौ फल' खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों दा जोंहा राजखान्थि बिथिंखौ लानानै मोनसे जोबथा सोंथि जे रिनजय बर' बिथाङा मोनसे अभियोग होबोबाय थादों बिनि सायाव जे BTR एकर्डनि जा दफा बे दफाफोरा 10%बो मावफुंजायाखै रिनजय बर' बिथाङा 10%बो मावफुंजायाखै होननानै बुंनो हानायनि बिनियाव जेबो फोरमान गैया मानोना बेखौ जों बुंनांगोन जे रिनजय बर' बिथाङा सासे सेल्फिश मानसि आरो बियो सिटुएसनखौ गिनानै खारग्रा मानसि थासारिखौ गिनानै खारग्रा मानसि सिटुएसनखौ गिनानै खारग्रा मानसि आरो बे गिनानै खारनायनि थाखायनो दिनै बियो मा जादों जे एबसु मोनसे मोजां पजिसन थानायनि उनावबो बियो एबसुनिफ्राय खारनो गोनां जादों आरो एबसुनि आन्दलनखौ लिड लानानै थांना गिनानैनो बियो साइड जानानै थांनो गोनां थांदों दा बेबायदि मानसिया बेफोरबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेसन जादों जायानि बाथ्राखौ बुंनो बिनियाव जेबो राइट्सबो गैया आरो दिनैनि समाव जिमानखिनि एकर्ड जादों बिनिनो मेक्सिमाम एकर्डनि इमप्लिमेन्टेसना बेवहाय जाबाय जों जुदि बिनि सायाव स्टाडि खालामनानै नायोबा जों नुगोन 80% बारा बिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसना दासिम जानानै दङ मोननैसो मेजर दंबावो बेखिनिया जायोबा जों 100%खौनो जादों होननानै बुंनो हागोन आरो बेफोरखौ आं मोनसे बुस्थुखौसो खावलायनो लुबैदों BTR एकर्डआ मोनसे जोंनि बर' हारिनि बा जोंनि BTRनि बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट बेखौ लानानै जोंनि जिमानखिनि माबाफोर दङ राजखान्थि हान्जाफोर दङ बेखौ नेगेटिभआव लानानै राजखान्थि खालामनो नागिरदोंबा बिसोरो जोबस्रांगोन बेखौ पजिटिभआव लानानै राजनिति गेलेबा खिन्थु देरहानो हागौ जौगासार जानो हागौ मानोना बेजों जोंनि हारिनि एसपिरेसन जोंनि जे सिमां बेखौ मोनफुंहैनायनि लामाया बिराद क्लियार बे हिसाबै आं खावलायगोन जुदि राजनितिखौ गेलेनो नागिरबा BTR एकर्डखौ पजिटिभआव लानानै राजनितिखौ गेले थारैनो बे समाव जोंनिफ्राय जोबथा सोंथि जे राजखान्थि बिथिङाव नोंथांमोननि गेजेराव VPफोरनि गेजेराव कंग्रेसफोरनि गेजेराव BJPनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जायो खौरांखौ जों जेब्ला लायो अब्लानिया अपेन डिबेट खालामनायनि बाथ्रा बुङो बिक्रम कास्टम प्रहलाद बिथांमोनजों नोंथांमोना अपेन जोंनि बे स्टुडिअ'हा अपेन डिबेट खालामनो हानायनि मोनसे परिबेक जागोन ना जाया नोंथांमोननि गेजेराव आरो मा खावलायो बिथांमोनखौ अपेन डिबेटखौथ' मानो खालामनो हायानो कास्टमानो होन बिक्रमानो होन प्रहलादानो होन बिथांमोना माबेखौ लानानै अपेन डिबेट खालामनो इसुखौबो माबेखौ लानानै अपेन डिबेट खालामनो BTR एकर्डखौ लानानै खालामनो ना डेभेलपमेन्टखौ लानानै खालामनो अपेन बुं आरो बिनि थाखाय जोंबो रेडि जे बेयाव जोंहा माने गिनांगौबो गैया माबानांगौबो गैया मानोना खोथाखौ ब्राव बुंबानो जुक्तिगर जेबो तथ्य गैयालासेनो खोथा बुंबानो बेनो देरहानाय जाया जि बुस्थुआनोखि दिनैसिम जागासिनो दङ माखासेफोरा बुंनो नागिरो जे जोंनि माखासे जि माने माबाफोर जालांबाय इभेन्टफोर जालांबाय बेखौबो लानानै खोथा बुंनो नागिरो बेयाव ओरैनो खरस खालामगारदों होननानै नलेज फेस्टिभेलनिफ्राय लाजेननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो बिनि इम्पेक्ट जाय मानसिफ्रा इन्टेलेक्सुवेलि नायगोन बिनि इम्पेक्टखौ बिसोर बुजिगोन प्रहलादमोन बायदि बिक्रममोन बायदि कास्टममोन बायदि सायाव गोजावग्रा मानसिफ्रा बिनि इम्पेक्टखौ बुजिनाय नङा लिड फेस्टिभेलनि बाथ्रा बिनि इम्पेक्टखौ जाय मानसिफ्रा इन्टेलेक्सुवेलि नायगोन माने गेजेर सिन्था खालामनानै नायगोन बै मानसिफ्रा बिनि इम्पेक्टखौ बुजिगोन बिसोरबायदि मानसिया बुजिनाय नङा बेखौ
दुरान्ड कापनि बाथ्रा बेखौ जाय मानसिफ्रा स्पर्ट्सजों सोमोन्दो दङ जाय मानसिफोरा माने गोजौ थाखोनि सिन्था खालामो बै मानसिफोरा बिनि इम्पेक्टखौ बुजिगोन बिसोरबायदि मानसिया बेखौ बुजिनाय नङा दा बैबायदि मानसिया माबेखौ लानानै डिबेट खालामगोन बिसोरो माबे इस्युसखौ लानानै डिबेट खालामनो थारैनो बे समाव बिथां मिरु UPPL आबाद बिफाननि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा अपेनलि बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो गोबां UPPLनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि स्टुडिय'आव फैनानै बे बाथ्राखौ फोरमायदों दे BPFनि सोरबाफोर जुदि अपेन डिबेट स्टुडिय'आव फैयोब्ला वेलकाम खालामदों बिथांमोना थारैनो जोंनिफ्रायबो बेखौ नेना दङ जे BPFनि एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गुबुन गुबुन गोजौ थाखोनि खौरां बिजोङाव जेरैबायदि डेबिट खालामो बेबायदि डेबिट खालामनो थाखाय ओंखारबो जोंबो नोंथांमोननि थाखाय साखाफारा जायखियानो जाया माने जों गोबां बिथांजों राजखान्थि बेलाखौ लानानै सावरायबाय आरो गोलाव सम सावरायबाय दा फैबाय थानाय समावबो जों राजखान्थि बिथिंखौ लानानै आरो BTC काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिंखौ जौगानाय डेभेलपमेन्टफोरखौ लानानै सावरायगोन दा जायखियानो जाया माने दिनै जेसेबांखिनि सावरायबाय एसेनोसै आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव नोंथाङा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नोब्लाबो सम होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौबो जोंनि बे मोगा मोगि लानाय आयदाखौ नायलांनायनि थाखाय जों गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय